हेलो लोगोफोर एआरडि अफिसियेल इउट्युब चेनेलनिफ्राय बयखौबो खुलुमहरबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। दिनै फिन खेबसेबाव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआनो जाबाय आगोलनि दिनाव गोदोनि दिनाव मानसिफ्रा लोमजाबा साजाबा बोरैहाय मोदाय दावदाय फुजिनानै मानसिखौ फोथांनो थाखाय राहा लायोमोन, बा माबायदि मोदाय फुजिनानै मानसिखौ हमबा बेमार आजार जायोबा, खुदियाफोरा बेमार जायोबा बोरैहाय मोदाय दावदाय फुजिनानै बावनानै फुजियोमोन, बोरै मानसिखौ फोथांनो थाखाय मोदाय दावदाय फुजिनानै बोरै मानसिखौ फोथाङोमोन, बिनि मोनसे भिडिअ लानानै फैदों। स' गाय नोंथांमोना जोबजासिम नायलांदो भिडिअखौ। बावथाय खालामनायनि जगार पाति खालामबाय थादो। नै माबायदि खालामोमोन आगोलनि दिनाव, गोदोनि दिनाव बेनि बावथायनि जगार खालामगासिनो दङ बिथाङा। दा नोंथांमोना गासिखौबो नुलांगोन। बे जिदु नै हानि जिदु, बेयो हानि जिदुजों नांनाय जायो। बे जिदुआव हानि जिदुखौ बिथाङा डेमनस्ट्रेसन खालामबाय थादो, देखायबाय थादो। बे बिलाइखौ बेयाव खासिगोन आरो दे खालामगोन। बेयाव जखायदोंमोन, बेयाव जखाय थायो होनना जौ थायोमोन बेयाव। दाथ' जोङो डेमनस्ट्रेसनसो खालामदों नालाय बेयाव जौ थायोमोन। जौ संनानै बावथाय खालामोमोन आरो बावनाय थानाय खालामोमोन। बेयाव जौ थायो एक्सुवेलि। बे जौखौ खोबसिगोन आरो दा बिथाङा। नै माबायदि खालामदो नै नाय। भिडिअआ एसे गोलाव जागोन, नोंथांमोना नायलांबाय था। अजा बिसोर नायबाय थादों आरो दा नायबाय थादों नामा? नै माबायदि खालामबाय थादो बिथाङा। फैसाबो होयोमोन आगोलनि फैसाफोरा। नै माबायदिमोन, सिलभारनि बानायनाय बेयो आगोलनि फैसा। बे 10 फैसा होनना बुङो बेखौ, खिन्थु दा बिनि मुल्यआ गैला। बियो बेबायदि फैसाबो होयो, बावथाय खालामनायाव बेबायदि फैसाबो होयोमोन। बे थाराया जाबाय मैथ्रुनि थारा। बे थाराखौ सिफुं बनायो जाहैबाय। बे सिफुंबो होयोमोन आरोना। हाग्रानि मुदायाव सिफुंबो नांनाय जायो। मा नांनाय जायो माय दे खोन्थालाय। दा जथा मन्दिर बनायबावगोन। जथाबो नांनाय जायो, नै सिफुंबो नांनाय जायो। माबा थालिर बुस्थुनि बनायगोन ना, थालिर दंफांनि जथाबो नांनाय जायो, सिफुंबो नांनाय जायो। आरो नै बेयाव मा दङ, बेखौ बोखारलाय। बे दिंखिया दङ, थास' बिलाइबो दङ। नै गानजानो, बेयो गानजा, गय फाथै सिन्दुर। बेयो जाहैबाय प्रसाद आरो बेना प्रसादबो होयो बेयाव, प्रसाद होयो। बेबायदिनो बनायबाय थायो आरो बनायोमोन आगोलनि दिनाव। बेयो जाहैबाय एमाव। बे एमावखौबो नांगौ जाहैबाय, नै जौ बनायग्रा एमाव बेयो नाय जौ बनायग्रा एमाव। बे एमावखौबो नांगौ जाहैदो होनना बुंदो आरोना। बे एमावखौबो दा बाहायगोन। मायाव बाहायो नोंथांमोना नुलांगोन। दनानि बनायनाय बेयो मा जाखो, बेयो खानजंबो नांगौ जाहैबाय। बेयो खानजं दनाजों थालिर दनाजों बनायनाय बेयो खानजं जाहैबाय। बेयो दानथेला हग्रानो, बेयो दानथेला। बेखौ सोब नांगौ जायो। बेयो सोब थालिर दनाजों बनायनाय। बेयो खानजं टाइपनि आरो बे दानथेला हग्रानो, आंबो मिथिस'ला।
खेला खानजौखौ बनायनो रोङाराना मानसिफोरा खायसे गैयानो दायो नै आनैया बुंदों आरोना बेयो जाहानि आनै जायो बिथाङा खन' गाहामसो जायो दं मानि बनायोमोन आनै माखौ औवानि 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 दान्थेला बनायोमोन बेफोरो सम आसि आसि होनो खालामना आसि आसिनि माबानोसै हेबनोसै हेबनानै बेनिफ्राय आसि आसि बिसोरो बेफोर लासै लासै गोमालांनो हमबाय दानि सिख्लाफोरा दानि हिनजावफोरा बेखौ मिथिला खोमा बिदि औवानि बनायनानैबो बेखौ बनायोमोन नै बानायगासिनो दङ बिथांमोना आलायगासिनो दङ औवाजों दल बनायबाय थादो नै दलबो नांनाय जायो खाम जथा नांनाय जायो बेफोराव नै खाम जथा बनायबाय नैबे बायले बुरजा मारबायले नै माबायदि बनायदो नायलांदों लोमजायोना बेयाव होमबा नै थोर लोमजाबा खर'फोर साबा बेखौनो बनायबानो हामोमोन आगोलनि दिनाव मोनसे फोथायनाय दङमोन बेयो सुपारस्टियास ना मामोन बेखौ मिथिया खिन्थु फोथायनानै बेखौ बेबायदि हाग्रानि मोदाय थिखाङोमोन माबायदि लोमजायोमोन माबा हाग्रा मोदाय हमनाया खमफियोमोन खर' सायोमोन जाहैदों गोजाङो बेखौ बनायबानो गासिगोन आरो हाग्रा मोदायखौ थिखांबानो गायो हाग्रा मोदाय हमनायनि लैखोना ओरैबायदि जाहैबाय थोर मावो मानसिया खर' सायो लोमजायो आरो बेबायदि जायोबानो मानसिफोरा हमना लायोमोन जे हाग्रा मोदाय हमदो होननानै दा बेबायदि जायोबा हाग्रा मोदाय थिखाङोमोन गोदोनि दिनाव माबायदि खालामदो नाय माबायदि खालामदो बेयो जौनि दैहु दै बेयो हाग्रानि दैहु बेयाव जौ थायो बे जौखौ नै माबायदि खालामदो बेयो जाहैबाय हाग्रा मोदायनि खालामनायनि मोनसे जगार बायदि एमाव नङा होनबा नै एमावखौ माबायदि होबाय सिफ्रुनानै होदो एमावखौ सारना होबाय दा नै बेयो बे दावदै जाहैबाय दावदैबो नांगौ जाहैदो दा नै दावदैखौ एरखम नक्सा होनांगौ नै माबायदि नक्सा खालामो दावदैखौ दैनो नांगौ जाहैदो आरो ना दावदैखौ दैनो नांगौ जायो हाग्रा मोदायावनि बाहायो बेखौ हाग्रा मोदाय नङा आइ मोदाय बेयो जाहैबाय आइनि मोदाय बेयावबो दैसो होयो दाउनि खाथुमनानै होमबासो दाउमासारनि बिदै दंबावो ना होनायालाय दाउमासारनि बिदै देना बुङो माबायदि खालामो बे फोथा फोनायनिबो मोनसे नियम दङ मोनथाम फोना नौथा होयो आरो बेयाव माबा मोनब्रै फोना 12 भाग मोनसे होयो नै मोनब्रै फोना 12 भागनि मोनसे खालामो आरो 9 मोनसे 5 मोनसे नैरानि दोंनै सिन्दुर होनायनि मोनसे नियम दङ जाहैबाय बेखौ दावदिखौ होबा गथ'लि हाग्रायाव ना बायदि आरो आङो बायदि होमबालाय मा जानोसै गनाय नङा बियो इयाव नेम खिनाखौ थफ्ला जुनाय खिथिसिगोन इयाव बेखौ थफ्ला जुनायखौथ' नुवा नङा दावदैखौ दावदै होयो होनना बुंनो रोंनांगोन आरो जगार पातिया जाजोब्बाय नै दा मानसि बेमार जानायखौ माबायदि खालामो बेखौ खालामलांसिगोन बिथाङा नै माबायदि खालामदो बावसिगोन दे बिथाङा आलारि बाथि नांगौ ना नाङा बेयाव जगारफोरखौ खाथियालाबो बावलांसिगोन बिथाङा बे मा मोदायनि जायगोन
Mahamai. Ai model na. आइ मोदाय महामाय आइ गथ'फोरनियाव गखानि हमो दै बे मोदायखौ Hakaba. दासिमबो हमो होननानै मानसिफोरा फोथायो महामाया Hakaba ai gokani na. बे आइनि मोदाय बियो दाथिंबाय Ai model na bunger. आइ मोदाय Oh, sabi. माबायदि बावथाय खालामदो महामाया गथ'फोरखौ महामाया हमबा माबायदि खालामोमोन आगोलनि दिनाव Mahamai. महामाया ना आइनि होनना बुङो आरो ना Ai model. आइ मोदाय Tauna di kabin. माबायदि खालामो गोदोनि दिनाव बेबायदि खालामोमोन Saltaya naik mun ma kham. आरो बेयो बे आइनि मोदाया फ्राय भाग गथ'फोरखौ Hau goram. हमोमोन आरो Kamno. Homo. Kam jana haya. खामजानो हाया जायो Dawaifora khatia. दावाइफोरा खाथियानो Muli. बेबायदि जायोमोन आगोलनि दिनाव दा डाक्टरफोरनि एसे गोजानाव लांनो हाया जायोमोन आगोलनि मानसिफोरा डाक्टरफोरा फ्राय भागानो दुखियामोन बेबायदि डाक्टरफोरखौ एसे बारा फोथायबाङामोन मोदाय दावदायखौ बांसिन फोथायोमोन बेबायदि खालामनानै हामोबोमोन जाहैदो खोथाया बेबायदि खालामनानै Ai model khareba doctorni muliaबो khatia. मोदाय ओंखारोबा डाक्टरनि मुलियाबो खाथियामोन जाहैदो Ora chana. ओंखायनो मोदाय थिखांथारनांगौ जायोमोन नै माबायदि खालामबाय थादों बिथांमोना Ai pa khana ma ba ko ta chi jimna ba da. Diu da yu. Ai yu thai are. ओइनै मा दङ Taso बिथां dinkya. थाइजौ दं Taso dinkya. थास' आरो दिंखिया दङ बेयाव नै Thau be sen na ya. ओइनै Thau sen ni muna. Thau megong jayaman na kita. थाव सेरनाय बेदर बेबायदि मोनजायामोन जाहैदो आरो बे आइनि मोदाय हमबा नै माबायदि खालामदों Kangkreng ni hamra ya. जेबो मोनजाया जाहैदों Thandan rubu hamra ya. बबे गाज्रिखौ माबायाव होआ आरो नामा Ha? हाग्रानि मोदायाव Ya. Geran. गोरान Biar serba cikangba erebedi. Nagaran topla khager, mairong top baik topla khager. माबायदि खालामोमोन Degau topla khager. बुंलांबाय थादो बिथाङा Aglani taka braine degawa. Degau honang thari. Ya, degau kenang taruh. फैसा दङमोन ना मोनसे Labu bisa ke? आलारि बाथिबो नांगौ जाहैदों नै आलारि बाथिखौ माबायदि बनायोमोन दानियाथ' सब आर्टिफिसियेल जाहैबाय दिनै आगोलनि दिनाव थालिर बखानिसो बनायोमोन नै थालिर देनाखंनि आलारि बाथि बनायोमोन आलारि बाथि बनायबाय थादों नै दा आलारि बाथिबो नांगौ जाहैदों Saja bukan nak kali. Kasih tu saya. Sarai sula. Ini sor ning ini sor tang. Sor bodoh. Sor. Ini honang ni. आलारि बाथि कमप्लिट जाबाय आलारि बाथिखौ बिदि बनायोमोन आरोना नै आलारि बाथिखौ माबायदि फोजोंदों आलारि बाथिखौ बिदि फोजोङो Tauna kicina kan noa. बे हानि नङा बियो आलारि बाथिया बे माबानिसो जाहैबाय Tahun lam lagi juara tahun lana kan. थालिरनि बनायनाय आलारि बाथि बेबायदिसो बनायोमोन नाय माबायदि खालामोमोन नै बिथाङा लोमजादो बे लोमजानाय आरो मानसिना बेयो बिथाङा रायसनग्रा अजा दा नै रायसनग्रा माबायदि माबा खालामोमोन नायलांदों Tengah kita kayak akbar di deh, ayam ayam begini. Kalau katnya kalau ada gaji deh, tamu kena tamu deh, pangkatnya pangkat deh biar ada.
Baranganane barak bana hade nujane nawak bana hade madin ba pram nanna bana chak bana hade khun pra आग्लानि मादे माबायदि मिथिखां बेबायदि थिखां to kuna into ai ba kuna kana ha kon lai to ai ti ti lai to pram to kon ni to pram to be Mabinya. Theater we kam ko kam che ba tau ba si sindang ba dang tini sa mini sa motor ma kala ka kam nanam do kana pram to Tatungli jamuli khaci khaci itu on bodo bodo ko benda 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 halam da detto barajan barwa benda detto no ujan no detto pasar pasar marin ba pram sewiana sunan no benda kat berkati kuni cha barna di do kon pram cipro kita gong ba joram kuliah kidin to do gitu to ko makia kidin to kon pram cipro ai tan giriman di lai to pram jang miru kan ding to kuna to ai ba kon kana ha kon ai titing lai to pram miru kan ding to pram sewiana am ka Theater we ber kangkau kamci badau basi sindang badang tini ca mini ca utar maklanta kalam nanam do kon pram cipro Barasan bara kuna detto no ujan no detto pasan basi detto madem ba pram sewiana sunan no benda kat berkati kuni cha barna di do kon pram cipro Cari on sini tuna kalau penting hari-hari we kon pro deja beda दा जोब्बाय रायसननाय बेबायदि खालामोमोन आरो नै बे जाहैबाय आइनि मोदायमोन दा जों मोनसे गोदान भिडिअ फैलायसिगोन agar modal हाग्रा मोदायखौ माबायदि थिखाङोमोन बिनि जों दा गोदान भिडिअ खालामलायनोसै बे नै हाग्रा मोदाय बेयो बे जाहैबाय हाग्रा मोदाय नै माबायदि हाग्रानि मानसि माबायदि गानोमोन बे थिग बेबायदिनो खालामो आरोना हाग्रानि मोदाया माबायदि गानो हाग्रानि मानसिफोरा माबायदि गानोमोन गोदोनि दिनाव बेबायदि एकजेक्ट बेबायदि खालामनाङो हाग्रा मोदाय थिखांनायनि मोनसे गोदोनि दिनाव माबायदि गोदोनि दिनाव आगोलनि दिनाव माबायदि हाग्रानि मोदाय थिखांनानै मानसि लोमजाबा साजाबा माबायदि खालामोमोन दा नै बिनि भिडिअखौ लाबोलायनोसै नै ai kamu kan ai kidin video jogona da नै bisa kena jode दानिया जाहैलायबाय हाग्रानि मोदाय थिखांनाय दै बे खनसेनिया दा नै बिथाङा हमनानै ला बिथाङा लोमजादो नै बिदि खालामोमोन cara era gene tagne de lai to gau tu deng to kabla kabre deng to samsrai tangku bre deng la samsai dulu brai sidang brai deng to khoni pro hala pernah data berna amka ke theater ber ko kamci badau basi kalamna nam do kon prum cipra Aira kene takne deng lai to gau tu deng to baksum ke ja ke deng to pram cha bion mat de demba pram बेबायदि रायसुदों sende dalam जानाय thil beri deng to khone pro tangku brai deng to jul brai julu deng to sindang brai deng to khone pram cipra am kake bione theater ber kam ko kamci kalamna nam do khone pram cipra Aira ni takne deng lai to gau tu to sindang ko beli deng to kon pura tangku brai deng to sindang brai deng to takne deng to sangke ja ke deng to pram cha biar to am ka theater ber kam ko kamci bata wasi kalamna nam do kon pram cipra Doctor muli khaci to an to ko benang to phalak bena do kon pro benda Madregin ba pro biana khat nagar khat boran nani biana damasan ne bidi da aguna gendo kon pro misya ba tekda kong gajaram tulia gitu to jinda bogum tia gitu to kon pro pro coba dah नै जोब्बाय बेबायदि खालामोमोन आरोना kamu दिनैनि भिडिअआ एसेनोसै बे भिडिअनि बागै माबाफोर नोंथांमोना बुंनो दङब्ला कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथाङा साबस्क्राइब आरो शेयार खालामना हो खुलुमबाय बिथाङानो दाबोयै खालामलांनाय भिडिअफोरखौ खालामदो दासिमबो बिथाङा खालामो मोदाय गथ'फोरखौ लोमजाबा साजाबा दाबि सारि होयो बिथाङा आरो मोनसेबाव बिथाङा हायना मुलिनिबो खोब मोजां मुलि होनो रोंगौ दे बिथांखौ कन्टेक्ट खालाम लोमजाबा साजाबा उदैफोर माबा माबि साबा दाबि सारि आरो साबफोर होयो बिथाङा दासिमबो बिथांनि थङा जाहैबाय उदालगुरि डिस्ट्रिक्टनि ततलापारा गामिनि जाहैबाय बिथाङा
नामा फुरला बर' दे नोंथाङा मा मानि माबा होयो एसे बुंना लानायसाय आं गथ'फोरनि लोमजानाय साजानायनि आइ मदैनि साब होयो बेनिफ्राय खर' सानायनि मुलि खांना होयो जन्दिसनि होयो आरो बिनिफ्राय बेफोर महनिथा बुस्थुफोरखौ नागिरबा होयो मुनिफोरबो रोंगौ बिथाङा सोरबाफोर सेंग्रा सिख्लाफोरा सोरखौबा गोसोखांना दङबा बिथाङा महिनिबो होनो रोंगौ बिथाङा जन्दिसनिबो होनो रोंगौ जाहैदों गथ'फोरा खें खें गाबबाय थायोबा बिनिबो होयो बिथाङा बिनिफ्राय हाबाफोराव राभा जे खायो बिथाङा दासिमबो बे राभाखौ खायो बिथाङा बेबायदिनो खालामनानै दासिमबो मानसिफोरखौ मदद खालामबोदों दा बिथांखौ सोरबाफोर नांगौ जायोबा नैबे आंनि जुगिदि कन्टेक्ट खालामनानै बिथांसिम थांनो हागोन खुलुमबाय